हेलौ लोगोफोर, दिनै फैलायबाय नै माबा मा होनो बेखौ काजु बादाम बागानाव बादामावसो दिनै जालायनोसैलाय आंना। बे काजु बादामा नैबेयाव नै फिथाइ थाइजोबसिगोनलै गासिबो। दा माने बारफुनाय माने बारदोंबो, ओमफ्राय फिथाइ थाइदों, गोमोन जाजोब्बाय। बेखौ दा माने खाजोब्बायबो खानायालाय, आरो खाजोबनोथ' बहानो थाइबाय थायो, बिदिनो मोननांबाय थायो, गोथां दं नालाय। दा बेखौनो आङो ओमफ्राय बेयाव बै फिथाइ थायोना काजु बादामनि, बे फिथाइखौ माने बै गाहायथारै फिथाइ फिसाखौ माने जाया बेखौ आरोना, जाया माने गोथां जाया, बिनि बिसब दं आरोना आपेल बायदि, बेखौ माने जाजायो। आं बेखौनो जानो होननानै फैदों आरोना दा। बेखौ माने गोदै, बियो माने बिराद बिदै गोनां आरोना, एकदम गोथाव मोनजायो। ओमफ्राय सोरबाफोर गामियाव दंबायोबा, सोरहाबा दंबायोबा बेखौ जायो दे। बेखौ आरामसे बे फिथाइखौ दलर बोखादो, ओमफ्राय बेखौ माने रुनानैसो, बिनि खामानिया बहुद खामानि दङ आरोना। बेखौ आं दा खोन्थालांगोन मारै खालामो। जों माने बेयाव नुदों नालाय, बेखौ मारै बाहायो मारै बाहाया जों बेखौ मिथिजोबो, आरो जोंनो खोन्थायो। बिसोर माने बेयाव खेथियानो बे माने माबा गोजा आरोना, बे काजु बादामनि गोजा गासिबो, काजु बादाम खेथि गोजा आरोना। बे दा फिथाइ बिराद थाइदों। ओमफ्राय बेखौ मा खालामो आं दा देखायबाय थानोसै, खोन्थालांबाय थादो। नै दा नै काजु बादाम गोजा गासिबो। माने बे काजु बादामा ओरैबायदि रुयो बे फिथाइखौ, बै गाहायाव थायो बे फिथाइनि गाहायाव, बेखौ रुनानै माने फोराननाथ' फोरानलाया, बेखौ रुनानै माने बे सिङाव जिरख'यो आरोना। बे काजु बादामा मायाव खामानि होयो, बेखौ माने मेगननि आरो मानसिनि देहानि केलसियाम, बेफोरनि थाखाय माने खामानि होयोनो आरोना। डक्टरफोराबो बुङो बेखौ केलसियामनि थाखाय खामानि होयो होननानै। बेनिफ्राय मेगनाव बिराद मोजां खामानि होयो होनना बुङो आरोना बेखौ दा। ओमफ्राय बेखौ मारै जायो, बे काजु बादामखौ मारै इउस खालामनो, बा मारै बबाव बोरै संना जायो, फ्रायानो मिथियो, फ्रायानो मिथिया। जाय मानसिया काजु बादामनि बेबहार खालामो बा खेथि खालामो, बे मानसियासो मिथियो। नाथाय बे एकदिनिया नों आं लकेल मानसिफ्रा गामियाव थानाय बेफोरबायदिया माने मोनथिया आरोना बेखौ माने खिर होनना बुङो आरो दै। खिर संनायाव होयो, बेनिफ्राय बिरियानि संनायाव होयो, बेनिफ्राय बिदिनो बहुद माबा माने किसमिस खालामो, जेनेबा ओइ आंगुरखौ बेबायदि खालामनायाव, ओमफ्राय बे ओंखामाव माने बिरियानि संनायाव लगायना होफानानै जायो आरोना। बेखौ गोथाव मोनो। बेनो हाइस्ट दाम काजु बादामानो। सेरसेयाव दा खोनादों बेयावथ' 700नो। जोंनि आसामावबा माबायदि बेसेबां लायो आं बेखौ मिथिया, खिन्थु नैबे जायगायावबा हले 700 थाखा लायो आरोना, बेयाव 700 केजि। माने अनेक बिराद खेथि खालामो। नै दंफांफोरा माबायदि नायलांबाय थादों, आं देखायलांबाय थानोसै। नै सारा गासिबो दा बिराद ओरैजाय नुदोंना माबायदि मेरला बिबारा माबायदि नायथाय बिबारा बारगासिनो बिबाराबो। ओमफ्राय फुला दंफांखौ मारै नुदों? फुला नुदोंना? बे कुवारनि माने बारजों बे हाद्रि नांफैदों, बे हाद्रि नांनायखौ माने फुला नुदों। बे फिथाइयाथ' दंमोन, दा माने खाजोब्बाय, लांजोब्बाय माने सिरियाखाय। बे दङ ओरै दङ, सिरिदों आरोना दा। नैबिदि सिरियो, नैबायदि बेखौ जायो। ओमफ्राय बेखौ जोङो मा खालामो, बेखौ जानानै बेखौ बख'नानै गालाङो, जों बेखौ माने बिदिनो लाङो। बेखौ नङाबा आरो मालाबा रायलायगोन आरोना, बेनि थाखाय बेखौ गायदोंबा बिराद दामि ना बेफोरो। जोङो जाय मानसिया रोङा बेथ' आरो मुलि थांगोन, जाय मानसिया बाहायो बेफोरसो दा नै एकदमबारे मुल्यबान थांगोन आरोना। दा बिराद थागोन, दा नै फिथाइफ्रानो माबायदि थायो, नै नायदोंबो जोबोद थायो। बेफोरो माबायदि थायो, नै सिरिबाय दा, नै डाइरेक्ट सिरिलांबाय, नै सिरिबाय। बिराद थायो आरोना, बहुद दङ नै नोगोद थायो नै। ओमफ्राय बेखौ मारै जायो, नैबे नै नोगोद थायो नङा होनबा, सिरियो। ओमफ्राय बेखौनो नैबेखौ बोरै
जायो आं जानानै देखायगोन जाया संनो हागौ नाथाय जायो बेखौ गोदै मोनजायो जों ओंखायनो बिराद जायो आरो नायलांबाय थादो बिदिबा आङो मारै जायो आं बेखौ जानानै देखायगोन नङाबा जाया संगोन आं बेखौ जायो मोजांसो बे जानो थाखाय नै बेखौ जायो ओमफ्राय नै बेखौ माने मा खालामनांगौ बेखौ माने दोनलांनांगौ बेखौ माने बै गायग्रा माने बे बादाम बागान गायग्राया माने बेखौ लाङो सिरियानो बेबायदि रोंगौ ओरैबो दङ जायो आरो बेखौ मा खालामो नै बेखौ माने दलर बिदि थायो आरो बेनो दा गबाय दाना गबायना बेखौ माने रुयो रुनानै बेखौ मा खालामो बे बिरानि संनानै जायो बिरानिजों आरो खिर होनना बुङो खिर गाइखेरजों संनाय बिदि संनानै जायो बेहा गोबां माने मानसिनि देहानि थाखाय केलसियामनि थाखाय मोजां खामानि मावो आरो मेगननि थाखाय बियो बिराद मोजां खामानि होयो दा बेखौ जोङो बख'ना गालाङो ओमफ्राय जोङो बेखौ जायो आरो बिराद मोजां आरोना बेखौ नायदो आं जानानै देखायनोसै बिराद बिदि दङ बिराद गोदै जानो गोथाव गामियाव सोरबाफोर जायोबा बे जाजायो बिराद मोजां होयो गोदैथार बिराद मोजां बिराद जायो जोङो बेखौ सोरबाफोर जाफेराखैबा जानो नायदो लोगोफोर जोंनावथ' बे काजु बादामनि खेथि बारा गैखाया बाहेरायाव थायो बांसिनानो नाथाय बे काजु बादामा बिराद मुल्यबान मानसिनि देहानि थाखाय जाजोब्बाय आङो आखाइ साबावनोसै गोबां जाबाय आङो सावजोबखायनो फाग्लाफ्रा साबसिन मोनजायो बेखौ बोखाना लानांगौ बख'ना बेखौ बोखादो बेखौ बोखानानै बेखौ जाया बेखौ गालाङो आरो जोङो गोसोखौ आरो बेखौ जानोसै आरो बिराद बिदि होयो गोदैखा जानो काजु बादामखौ जायना जाया नुबायना गासैबो दा नै बिराद आराम जानो आरो बेयो माने नैबे फिथाइयानो जाहैबाय बिराद माने मानसिनि देहानि थाखाय बिराद खामानियाव होनाय जाहैबाय आरो ना नैबेखौ दा राबायना बेखौ गायबा जागोन बेयो दा बे माने बेखौ लांनानै गायबानो जेरावबो फाननानै लानायखौ मोनबानो बेनो रज'यो बेनो जाखायो आरो बिसोरबो बेखौनो गायो बेनो मेन बेगरानो जायो बे बेगरानो मेनथार बेखौ लांनानै गायबानो बयबो गायनो हागोन आरो ना बेयावथ' जों बिराद मोनो लांबानो गायबानो नाथाय जों लांनाय जाया खिन्थु लांना गायोबा बेनिफ्राय जोङो 200-300 जुदि बेखौ लाङो ओरैनो मोननांगौ जोंखौ फ्रि जेनेबा खाबानो जों मोनो नालाय बेखौ लाङोबा जों बहुद गायनो हायो नाथाय जोङो माने बेखौ रोङाखै आइडियाखौ गायनो रोङा जोङो माने जायगायाव थानांगोन बेखौ गायनाय लोगो लोगोनो माने लबार बागान जेरै खालामो बेखौ बिदि खालामनांगौ आरो ना अब्लासो जागोन ओरै फांसे गायनानै खामानि गैया एसे गायबाथाय बागान खालामनांगौ थ' लोगोफोर दिनै बिदिबा काजु बादामनि सायाव मोननैसो जेनेबा इम्परटेन्ट खोथा खोन्थाहरबाय आरो बे
नेक्स्ट टाइमाव आरो माबाफोर फिथाइफोरनि सोमोन्दै बिदि नुबावोबा बिदिनो देखायनो नाजागोन। दिनै होमबा बिदिनोसै बाय बाय।